टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरोना ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन I said him like I want a divorce ना so बियो he's like okay fine थेवबाबो like it's okay fine होननानै माबाबाय आरोना दा जोंना माबा गैला आरोना it's like bye bye so I am like a single mother like obviously I'm a single mother right now आं नांला आंखौ नायफिननोबो नांला आंथ' जिबनाव थांखाया बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा आं रिलेशनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर आंबो आलदा थाफैनाय जाबाय आंनाबो फेमिलियाव रावबो गैया मामि बाबा गैया स' आंहाबो न'आव थाफैनांगौ जायो बिनानाव सासेल' आंबो न'खौ गारनानै थांनो हाया मानेकि न'आवबो सापर्ट होनांगौ जायोना आंहा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय सनिया कुइन आथिखालाव सनिया कुइननि माखासे भिडिअ गोदोनि फिसायनि अनगा गुबुन सासे हौवाजों जमा थानाय भिडिअआ समाज बिजोंनि गेजेराव बा ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दंमोन दा बे गोसारनायनि सायाव सनिया कुइनआ माखासे फिनजाथाय होदों सनिया कुइनआ बुंनाय बायदिब्ला सिगांनि गावनि हासबेन्डजों गावजों माखासे रिजननि थाखाय माखासे गोरोबलायैनि थाखाय बेबायदि जादों दा बेनि सायाव सनिया कुइनआ माखासे बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंब्ला नोंथांमोना बुजिगोन स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन बहुत प्रब्लेम जादोंमोन आङो सल्भबो खालामदों आङो सल्भ खालामनानैबो लादों खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय बारे सासे मानसिखौ नोङो बारे मिस्टेक मावोबा फरगिभ खालामनो हायाना स' बियो मा दाय मावामोन आं बेखौबोथ' इसिबां आङो डिटेल्सआव खिन्थानो हानाय नङा मानेकि इट्स नट अ गुड थिं खिन्थु मोनसे खोथा होनसै लाइक हि चिटेड अन मी आरोना आंखौ चिट खालामदों बे आंखौ बहुत दुखु होदों स' बेनि थाखाय जोंनि रिलेशनशिपआ बिराद कमप्लिकेटेड जादों आरोना खिन्थु आङो बहुत प्रब्लेम जायोमोन ज' थाबाबो माबाबो माने बहुत जोंना रिलेशनशिपआव ओरैबायदि अनलायलायनाय गैयि जादोंमोन आरोना माने बेफोरबायदि चिटनि थाखायनो आंना बेजों जेबो माबा गैलामोन आरोना माने फिलिंस गैलामोन आरोना गोसोआ माने माननानै लानो हालामोन आरोना खिन्थु आङो सासे ससियेल मिडियानि मानसि जानानै आङो मानसिफ्रा सोंबाय थानायखाय आं बेखौ देखायनाय जायो आरोना ओमफ्राय आंनि प्रब्लेम्सफोरखौ आं खिन्थानो हायाखै जादों आरोना मानेकि आङो सानदों सल्भ जागोन स' आङो सानसे टाइमाव ओरैबायदि जादों लाइक बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन बिनि थाखाय जोंनि रिलेशनशिपआ ओरैबायदि क्रास जादों आं होमबा बेखौनो बे टाइमावनो बिफर 2 years फियनाया जेब्ला 2 weeks जादों बेयावनो जोंना बहुत प्रब्लेम जादोंमोन ओमफ्राय आङो बेखौ बेजों थायि जादों आरोना थाखालामोन ओमफ्राय बिनि उनाव 1 yearनि उनाव अलमस्ट 1 yearनि उनाव बियो फैफिननाय बायदि जादों सरि बिफिननाय बायदि जादों आरोना बे टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरोना ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन बिनि उनावबो बियो सोलाया जादों आरोना ओमफ्राय आं बे टाइमावनो बे फैफिननाय टाइमावनो भिडिअसफोर लाबोनाय जादों आरोना मानेकि आङो मानसिफोरखौ एफाग्राब बिदि रागा जोंनानै थानो हायाना आङो फियनाखौ सानबाय फियनानि फिउचारखौ सानबाय ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना आं एसेबां सेल्फिस जानो हाया गावनि थाखाय आं फिसाजोनिफ्राय बिफाखौ मारै माने आलादा खालामनो हानो बेबायदि साननानैनो आङो बेजों रिलेशनशिपआव थाफिनदोंमोन आरोना आरो बे रिलेशनशिपआव थानायावबो बियो बिराद बोरैबा देखायदों आंखौ बोरैबा टाइपनि देखायदों आरो माने मोनसे थायोना सापर्ट होननाय जेब्ला मानसिया ज' थायो रिलेशनशिपआव जेब्ला मानसिया बिसि फिसाय न'आव थायो होमबा मोनसे केयार थायो मोनसे सापर्ट थायो जेब्लाखि जेखि खामानि माव मोनसे सापर्ट थायो होमबा जेब्लायबो आङो खामानिबाबो हाउस हल्ड एक्टिभिटिसबाबो गथ' उन्दैखौबो आं हारसिं टाइमाव गथ' उन्दैखौ नायनो ना ओंखाम ओंख्रि संनो ना बेफोरबायदियावबो बिराद जायोमोन आरोना खिन्थु जायोबाबो फिसा जायामोन बहुत गिदिर जायोमोन मानेकि आङो बिराद अननाय लुगैयो आरोना लोगोफोर स' बेयावबो बिराद क्रास जादोंमोन ओमफ्राय एगेन आंखौ चिट खालामदों बियो आंखौ चिट खालामनायनि थाखाय आङो बेखौ आइ वाज लाइक नांला होननानै आङो आइ टल्ड हिम लाइक डिभर्स खालामसै होननानै बुंदोंमोन खिन्थु बियो आंखौ डिभर्स होआ होनना बुंदोंमोन आरोना स' बेनि उनाव एगेन लाइक गेप थाबायमोन एगेन नोंसोर गेजेर खन्द'आव नुनायनि उनाव एगेन गेप थाबायमोन जेब्ला गेप थादोंमोन लाइक इट्स लाइक अलमस्ट लाइक 1.5 year गेप थानायनि उनाव जेब्ला आं लास्ट इयार इउटुब खुलिदों आङो इउटुबखौ एराउन्ड जुन 27 ना माबायाव खुलिदोंमोन आरोना लोगोफोर स' होमबा बियो आरो आंनि लाइफआव फैफिननाय बायदि जादों आरोना स'
फियनायाबो अलरेडि आङो सासे बर' मानसि खालामनो होननानै बेखौ आङो बर' फोरोंखाजोब्बाय नङाला बिफोर बियोथ' जेब्ला बेजों रिलेशनशिपाव दंमोन बेथ' आंखौ होनदोंमोन इंलिसखौनो फोरों होननानै बाट न' एस अ माबा आंनि मादार टां ना आंनि मादार लेंगुवेज आं आंनि फिसाजोखौ बिकज आंजोंनो थायो बियो आंजोंनो हारसिंनो आं बेखौ खांबोदों उन्दैनिफ्रायनो आंजों आंनि हासबेन्डआ गैखाया माने मालाबा फैयो मालाबा थाङो जेब्लायबो रिलेशनशिपाव प्रब्लेम्स जाबाय थायो स' बिदिनो थाखाय आङो अभियासलि फिसाजोखौ अभियासलि आं एस अ सिंगल मादार बायदि खांबोखादोंमोन ओंखायनो आं फुरा बेखौ आंनो दायथ' लाजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानसिफ्रा सानोखि होनोमोन बिकज हि इज रिच एन्ड अल ओंखायनो लादोंमोन मादोंमोन होननानै बुंदोंमोन आंखौ खिन्थु बिदि नङा आंसो बेखौ हारसिंनो फाइनेन्सियेलिबो आंसो फियनाखौ आंसो हारसिं नायजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानि मेटार्सआवबो सापर्ट गैयामोन आरोना बाट स्टिल आं बेखौ गनायनानै लादोंमोन आरोना बिनि प्रब्लेम्सफोरखौ आङो सानदोंमोन आरोना इन्डियानि नङा एसे खामानिफ्राव प्रब्लेम्स जायोना मोननो थाखाय स' आङो सानदोंमोन इट्स अके होननानै फुटबलनिफ्राय मोनोमोन एसे खिन्थु बे थोआना गथ' मानसि गोनाङाव ओमफ्राय हराबो ओमफ्राय बिराद माबा खालामो ग्रिडि जाहांबायमोन माने चिट खालामबा अभियासलि मानसिफ्रा सोलायखायोना स' बेबो मोनसे बहुत प्रब्लेम जादों जोंनि रिलेशनशिपाव स' बियो फैफिननाय बायदि जादों जेब्ला आं इउटुब खुलिदोंमोन होमबा नोंसोरो बे